बिटिसिनि बाहेरायाव थानाय 21खान जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि जि 7थि एनुवेल कनफारेन्स बे कनफारेन्सआ फैगौ फेब्रुवारि दाननि 5-6 खालाराव जानो फैगासिनो दङ। दा नैबे कनफारेन्सनि जिथु खामानि लाइ खुदा गायसनजेननायनिफ्राय दिनैसिमहालागै गासै जोंनि बे ओनसोलनि गलाघाट ओनसोलनि गासै रायजो राजा बयबो गामियारि ओनसोलनि सुबुंफ्रा जोंखौ नैबे खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु एनुवेल कनफारेन्स बे कनफारेन्सआव खोब गाजा गोमजायै मदद होबोदों आरो बिथांमोननि मददजोंनो जोङो नैबे 7थि जिथु खौसेथि बर' सुबुं आफादनि कनफारेन्स बेखौ मोजाङै जाफुंसारगोन होननानै जों मिजिंथिदों। लाइ खुदा गायसनजेननायनिफ्राय दिनैसिमहालागै खामानिया सोलिगासिनो दङ। बे खामानिया दा मा होनो जोंहा नैबे मेन गेटनिफ्राय लानानै पेन्डेल आरो थान्दै बादा डाइनिं हल एक्जिबिसन गासिबो खामानिया फ्राय आवगायबोगासिनो दङ। बेयो गासै रायजो राजानि मददजों। बेवहाय आसा खालामदों जोङो निस्सय एसे रंगिना संगिनायै गाजा गोमजायै जों बे एनुवेल कनफारेन्सखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि जितु एनुवेल कनफारेन्स बे कनफारेन्सखौ जों गाजा गोमजायै मोजां रंगिना संगिनायै खुंफुंनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। बेवहाय रायजो राजाफ्रा दिनैसिमहालागैनिफ्राय लाइ खुदा गायसननायनिफ्राय दिनैसिमहालागैसिम खोब मोजाङैनो जोंखौ मदद आरो हेफाजाब होफैदों। बे मददजोंनो जोङो बे कनफारेन्सखौ जों मोजाङै खुंफुंनो हागोन होननानै जोंहा आसा बिसास मोनसे दङ। गासै बेवहाय जेसेबां सुबुंफोर दं जोंनि हालामनि गासै मोनफ्रोमबो गामियानो बा मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो जोंखौ मदद होबोगासिनो दङ। बेवहाय साबायखर जासिदों जाहाथे गासै बर' हारिया नैबे खौसेथि बर' सुबुं आफादनि जि 7थि बोसोरसालिया एनुवेल कनफारेन्स बे कनफारेन्सआव बयबो गाजा गोमजायै फैनानै बेवहाय बाहागो लाफैगोन। जोंहा बेबायदि मोनसे आसा खालामनायजों निस्सय जाफुंसारगोन होननानै जोङो मिजिंथिदों।